खुलुमबाय गिबियावनो आं आंनि सिनायथिखौ होनो सानदों आङो जाबाय उदालगुरि जिल्लानि माजबाद बियाब दुलाराय बाथौ गौथुम सिङाव थानाय 2 नं नाहरबारि गामिनि मुङा आंनि हरसिं बसुमतारी तो रायजोफोर जोङो थांनाय 5 एप्रिल खालिनो माजबाद बियाब दुलाराय बाथौ गौथुम जिथुनाखि आलारि खेराइ सोलोंसालिनि मोनसे हानजा जानानै जोङो थांनाय 5 एप्रिलनि फुंबिलि समनिफ्रायनो नैबे फैनानै जोङो नेपाल हादोराव दायो दिनैहालागै जों दंफैयो जोङो आरो जोङो एप्रिलनि 18 अक्ट'सिम जोङो बे नेपाल हादोरावनो जोङो थागोन दा जोङो दङ मानगोनां रायजोफोर जोङो नैबे नेपाल हादोरनि सिङाव थानाय नैबे मेटसेनगर दाइजान गामिनि मानगोनां मुस्रि गेवलां बादुल मेटसेनि न'खराव दङ नै बिथांनि न'खरनि माखासे थासारिफोरखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो नागिरदों बेनो जाबाय दाइजान गामिनि मानगोनां बादुल मेटसेनि न'खर बे न'खर नैबे न'खर नै बिथांनि न'खरनि जिखिनि माने बिसिया मैगं सायगासिनो दङ आरो परियाल बे बर्ग बिथांमोननि दङ दा गतिके बे जाबाय बे बादुल मेटसेनि न'खर आरो लोगोसे बाथौ जिथुनाखि बिथांनि न'खराव बाथौ सिबिसालिबो दङ दा बे हिसाबै दिनै फुंनि समाव दिनैनि बे गोथार मंगलबारनि बे हाबाफारियाव जोङो जोंनि जिथुनाखि फैनाय जा खेराइ हान्जा बियो मोननै बाहागोआव राननानै मोनसेया ओजोंहाय हालदिबारि 8 नं वार्डआव दङ आरो मोनसेया नैबे जिथुनाखि मेटसेनगर 12 नम्बर वार्डनि सिङाव थानाय नैबे दाइजान गामियाव जोङो मोनसे हान्जाया दङ जोङो गासै फैनाय जिथुनाखि सुबुंनि अनजिमाया सा 12 मोन गतिके सा 12नि गेजेराव जोङो दिनै सा 6 जोङो राननानै मोननै हान्जा जानानै दिनै नैबे दाइजान गामिनि मानगोनां बादुल मेटसेनि न'खरावनो दिनै गोथार मंगलबारनि फुंबिलि समनि जा गोथार आर'जखौ बे बिथांनि बे बावसालिनि सेरावनो बिथांनि न'खरनि जा परियाल गासैखौबो लानानै आरो लोगोसे गथ' गथाय लानानै जोंनि हान्जाया जाहाथे बेयावनो जोङो मा खालामदों बाथौ आर'जखौ जोङो फुंबिलि समनि जिथु गोथार मंगलबारनि आर'जखौ जोङो खालामनाय जाबाय एसे सिगाङावनो आरो दायो बिथांनि न'खरावनो नैबे जिथुनाखि दाइजान गामिनि माखासे गथ' गथायफोरखौ लानानै फैबाय थानाय बैसागु बे बैसागुनि जिथुनाखि मोसानाय दायो फोरोंनाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागायजेनगासिनो दङ बे जाबाय थागोन दिनै नैबे उन्दै गथ' माखासेखौ लानानै जोङो फैबाय थानाय बैसागुखौ जोङो मा रोखोमै जोङो रंजागोन मा रोखोमै जोङो मोसागोन आरो लोगोसे गेदेरखौ जोङो माबोरै जोङो खुलुमगोन मान लागोन आरो लोगोसे जोङो बैसागुनि समाव जोङो माबोरै जोङो बैसागुखौ फालिनांगौ बिनि फारसे दिनै गोबां माने मा होनो सोलोंथाइ बिथांमोननो जोङो होगासिनो दङ थ' लोगोफोर आसा फारिदों नैबे जिथुनाखि फैबाय थानाय जिथुनाखि जा बैसागु रंजालि बैसागु फोरबो बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोंनि उदालगुरिनि माजबादनिफ्राय फैनाय बे हान्जाया अन्तत देग्लाय बोसोराव बे हालदिबारि आरो लोगोसे नैबे दाइजान बे ओनसोलनि गासैबो बर'फोरखौ लानानै न'खर जिथुनाखि जोङो बैसागु जानायनि जोंनि मोनसे थांखि दङ दा बे थांखि लानानै जों दिनै बेयाव बाहागो लाफैदों आरो लोगोसे जोबोद जों बिथांमोननि जिथुनाखि अननाय बिथांमोननि हेफाजाब जोङो मोनगासिनो दङ रायजोफोर दा बिथांमोननि जिथुनाखि जाखिनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय बिथांमोननि जिथुनाखि रायजो राजाफोरनि माखासे माने दुखु दाहा जों गोबां दिनै नुदों बिथांमोना बे गुबुन हादोराव थानानैबोदि जोंनि बर'नि माखासे बाथौ धोरोमनि नेमखान्थि बे नेमखान्थिखौ बिथांमोना रोङाब्लाबो बाथौनि जा नेरसोन बे नेरसोनखौ बिथांमोना लाखिनानै दङ बिथांमोना दिनै आर'ज खालामनो रोङाब्लाबो गावनि जिथुनाखि बर' रावखौ बुंनो बारा रोङाब्लाबो दिनै बिथांमोना गावनो जोंनि गेजेराव सिनायथिखौ लादों दा रायजोफोर दा जों जोबोद गोजोनदों बिथांमोननि अननाय बिथांमोननि जिथुनाखि जोंखौ आल लानाय बे फारसे जोंनि जिथुनाखि जा जों दिनै नुबाय आसा फारिदों फैबाय थानाय जिथुनाखि
रंजालि बैसागुखौ जों बिथांमोनजों बे नेपाल हादरनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिफोराव जाहाथे जोङो जाहाथे बे ओनसोलनि गंफ्रोमबो गामिफोराव जाहाथे जों गाजा गोमजायै बिथांमोनखौ लाफानानै बोराय बेन्थु सेंग्रा सिख्ला गथ' गथाय गासैबो जाहाथे जों ग्रोम ग्रोम जिथुनाखि बैसागु फोरबोखौ बेनो फालिनो थाखाय जों थांखि लादों आरो बैसागु रंजानायखौ जों बेनो रंजानो थाखाय जों थांखि लादों जोंनि जिथुनाखि थांखिया जाहाथे बे मेटसे नगर ओनसोलाव बा हाल्दिबारि ओनसोलाव जाहाथे नेपालावबो जाहाथे थालांथों बेखौ जोङो आसा फारिदों दा दिनैनि बे जिथुनाखि जा हाबाफारि बे खुब मोजाङैनो जागासिनो दङ आरो दसेनि उनाव आरो हानजा मोनसे फैबावगोन एसे गेदेर गेदेर हानजाया दा बिथांमोना माने माखासे न'खरनि खामानिखौ एंगारनानै फैनो हायाखै दा गतिके दसेनि उनाव जाखां लोंखां बिथांमोना गासैबो बाहागो लाफैगोन होननानै बुंदों नैबे उन्दै उन्दै गथ'फोरा खामानि गैयि हिसाबै दिनै माने बेयाव बाहागो लाफैथोदों दा बिथांमोनखौ माने फोरोंनायनि हाबाफारिया जागासिनो दङ दा आसा फारिदों जोंनि माखासे रायजो राजाफोरनि गेजेरावबो जों दिनै जोंदि थांनाय 5 अक्ट'खालि एप्रिलनि 5 अक्ट'खालिनो फैनानै नैबे नेपाल हादोराव जोङो 18 एप्रिलसिम जोङो थानायनि मोनसे थांखि आरो लोगोसे बेयाव थानाय समाव जोङो मा मावदों दिनै मैयानिफ्राय जों मा मावबोदों मैयानि समावबो जोङो आर'ज मेथाइ फोरोंदों मैयानि समावबो जों बिथांमोनखौ माने मोसानाय फोरोंदों आरो लोगोसे धोरोमारि बाथ्रा बिथांमोननि गाहेलाफोरजों जों गोबां सावरायदों बे नेपाल हादरनि सिङाव थानाय हाल्दिबारि ओनसोल आरो लोगोसे नैबे मेटसे नगर ओनसोलनि दाब दाब जायगायाव थांना जों बिथांमोननि जिथु दैदेनगिरिफोरजों जों सावरायदों बिथांमोना गोबां जोंखौ माने बरायदों दा बे बरायनाय सुरुबे दिनै माने जोंनि माखासे हाबाफारिफोरा हयथ' फैबाय थानाय समाव गोबां मोजां जिथुनाखि जोंनि अनलायनायनि गेजेरजों जाफुंसारगोन बेखौ आसा फारिदों दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना नुथायखौ नुबाय दा नुनो मोनबाय थादों दिनै बिथांमोननि जिथुनाखि बे ओनसोलाव थानाय माखासे रायजो राजाफोरनि नै बिथांमोननि जिथुनाखि जा थासारि बिथांमोननि जिथुनाखि जा न' दरजा जों नोंथांमोननो देखायदों एसे सिगांनो आं बादुल मेटसेनि जा मुंखौ खारिदोंमोन नै बिथाङानो बादुल मेटसेया बिथाङानो बादुल मेटसे बे न'खरनि जिथुनाखि जा गारजेन बिथांनि न'खरावनो जोङो दंफैयो दा बिथांनि न'खरावनो जोंनि बिथां थानाय जिथुनाखि बावसालिनि जा सिजौ गुदियाव जों दिनै सेराव जों दिनै गोथार मंगलबारनि आर'जखौ जों दिनै खालामनाय जादों आरो बिथाङानो बे खाबुखौ जोंनो होदों दा रोजा रोजा बिथांनि साबायखर थाबाय ओनसोलनि गासैबो रायजो राजाखौ जों मोनफुंजोबनो हायाखैब्लाबो इयुनफोराव बिथांमोना हयथ' गोबां आसा होदों जोंनि सायाव गोबां आसा होदों आरो लोगोसे बिथांमोना गोसो गोथारै जा सासे सानै जोंनि आर'जफोराव बाहागो लादों आरो जों धोरोमनि बाथ्रा जिखिनि जों फोरमायदों बिथांमोना गासैबो गासैबो जोंखौ माने साबायखर बावदों बरायदों दे बेबायसानो जुदि आवगायनिफ्राय फैबाय थायोब्लामोन आसामनिफ्राय फैबाय थायोब्लामोन बा आसामनि सिङाव थानाय दाब दाब गामिनिफ्राय जुदि बेबायदिनो आर'ज फोरोंनाय बा बिदिनो मोसानाय मुसुरनाय फोरोंनायखौ जुदि जोंनि गेजेराव फोरोंफैबाय थायोमोन धोरोमारि बाथ्राफोरखौ जुदि जोंनि गेजेराव बुंफैबाय थायोमोनब्ला हयथ' दिनै जों आरो एसे आवगायनो हाबावगौमोन दा बिथांमोना बेखौ जोंनि गेजेराव फोरमायदों दा बेखायनो रायजोफोर जोङो दिनै बेयाव गासै माने जोङो थासान्दियाव जोङो जाहाथे मोनसे खामानिखौ जाहाथे जों मावलांनो हायो बा माबा मोनसे बिथांमोनखौ जाहाथे जों आगानसे आवगाय होनो हायो धोरोमनि बिथिङाव बा बिदिनो हमना लादों मोसानाय मुसुरनायनि बिथिङाव बर' हारिनि जा बाथौ धोरोमनि बिथिङाव जाहाथे बिथांमोना जाहाथे गोसो गुदुं खालामलांनो एसेब्लाबो जों जाहाथे हायो बेखौ जोङो मिजिंथिनानै नैबे नेपाल हादर दिनै दंफैयो रायजोफोर दा आसा फारिदों जाहाथे जोंनि रायजो राजाफोरनि जिथुनाखि साननायफोरा जाहाथे जाफुंसारथों बेखौ जोबथारनायाव गासैनिसिमबो जानानै बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबदों लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ जा दिनै सानसेनि हाबाफारि जोंहा माने दफे बे जाबाय थागोन बेखौ नोंथांमोननि गेजेराव जोङो फोरमायबाय थादों आरो लोगोसे नोंथांमोना मबाइल जिथुनाखि इउटुबफोराव नायनो हागोन जोंनि माखासे बे मावनायफोरखौ जोङो हरगासिनो दङ नोंथांमोनाबो जाहाथे जोंखौ जाहाथे हहारि हरद' नेपालनि जिथुनाखि रायजो राजाफोरखौ नोंथांमोनाबो माने साबायखर बावहरद' आसामनिफ्राय फैनाय उदालगुरिनिफ्राय फैनाय बे हान्जाखौदि नेपालनि जिथुनाखि जा रायजोफ्रा बर' रायजो राजाफ्रा जेरैबायदि जोंखौ माने अनसायदों जेरैबायदि बरायदों जेरैबायदि बिथांमोना माने मदद खालामदों जाहाथे बे जाफुंसारथों होननानै नोंथांमोनाबो जोंखौ बर बांसा सासे हरदो बेखौनो होननानै खुलुमबाय नमस्कार म बादल मेची नगर 12 दाइजननिफ्राय जोंहा बेहाय दा मा जिल्लानिफ्राय उदालगुरि जिल्लानिफ्राय जोंनि संस्कृति आरो बे भाषा धर्म संस्कृतिनि विषय बेहाय सफैदों आइ आफाफोरा आरो जों बेहाय
मोजाङैनो मोनदों दासिम सोलोंनायनि बे बादायलायनायनि सोलोंनायनि बे बाजा दामनाय देनायहायबो दा जों खौहाय मोजां मोनदों आरो जों बे भारानि मानसिफोराखौ गासिनो दानिफोरानो समजाय बुजाय लागान खालायनानैहाय दा जों सानसे माइनि आरो बेहाय थासामसिम आरो जों सोलोंनायसै होननानै जों खुसि जादों दा आं एसेबां बुंनायसै बेखौ Daijang, Ganini, Manganang, Sri, Badol, Metseni, Ayo.